आरो बे जों गोख्रैनो सावरायगोन। आगष्ट दाननि गेजेराव 15 आगष्टनि सिगां जोंनि माहारियारि आफाद मोन 14 माहारियारि गौथुमफोरखौ लानानै जों गिबियाव सावरायगोन। बे सावरायनायाव जोङो रिजलिउसन लागोन आरो जोंहा 30था जाति जनगस्थि, बिटिआराव थानाय 26था जाति जनगस्थिनि 30था संगठन दङ, बिथांमोनजोंबो रायलायगोन। आं बेखौनो स्पस्त बुंदों, बर'नि मोननै जे आन्सलिक रिजनेल पलिटिकेल पार्टि दङ, इउपिपिएल आरो बिपिएफ आरो गोदानै दाजानाय एपिबि, बयखौबो जों खावलायगोन, हांख्रायगोन। बे जोंनि दायथ', बे जोंनि रेसपनसिबिलिटि। जों रेसपनसिबिलिटिखौ सल्जार खालामनानै जों आपिल खालामगोन, बिथांमोननिसिम जों प्रपजेलखौ लानानै थांगोन आरो बिनि सायाव मा लेभेलनि रेसपन्स होयो। जिहेथु जि सावरायनाया 2024आव जादोंमोन, डिसेम्बर दानाव बियो थाद'दोंमोन, बेखौ बिपिएफनि मुरब्बि हाग्रामा महिलारियाबो बुंदों पजिटिभलि, आथिखालनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो पजिटिभलि बुंदों, बिथांमोननि हानजानि रबिराम नार्जारि बिथाङाबो बुंदों आरो खाम्फा बरगयारि बिथाङाबो बुंदों। दा बिथांमोना जिहेथु बेखौ लुबैफिनदों, नागिरदों आरो जि कारनाव बियो स्तब्ध जादोंमोन, बेखौ खालामजाफिननो लुबैदों, we are ready. जों बिनि थाखाय रेडि दङ आरो जोंनि दायथ'खौ जों मावगोन। आल्टिमेट रेसपनसिबिलिटि थागोन बे हानजानि दोलोनि, माने हायेस्ट जायफोर लिडारशिप दङ, बिथांमोननि दलनि निति आदर्शनि सायाव बबेबा बिन्दोआव बुजा बुजि खालामनो हायो ना हाया, बा बुजा बुजिनि आधार आरो केमिस्ट्रि, फर्मुला, एजेन्डाया मा जागोन, बिनि सायाव निर्भर खालायगोन। माखासे एमएलए एमसिफोरा दिनै खौसे जानायखौ लुबैदों बिथांमोना। बे जेब्लायबो थायो, खौसे जानो लुबैनाय मोनसे साम थायो, खौसे जानायखौ लुबैयो मोनसे साम थायो। राजखान्थियाव सोरनिबा थाखाय खौसे जानाया मोजां, सोरनिबा थाखाय खौसे जानाया मोजां नङा। सोरबाया साननो हागौ जे खौसे जायोब्ला, बुजा बुजि जायोब्ला समस्ति केन्द्रिक माखासे जेंना नुजागोन। बेबायदि माखासे साननाय बिथांमोननि अबजारभेसनाव थायो। खिन्थु जोंनि सार्थआ जाबाय जातीय सार्थ, ग्रेटार इन्टारेस्ट आरो माहारि दानायनि थाखाय थां आरो थांनानै थानो हो, बुहुमनि बर'फ्रा खौसे जा, बे आदर्शजों जों बयबो 30-35था बोसोर आन्दलननि गेजेरजों एबसु, बिएलटि, एनडि बे जुदि फैबायबा, बर' हारिनि जातीय सार्थनि थाखाय 5000आ जुदि सहिद जाबायबा, फिसा फिसा सार्थखौ गारलायनानै गिदिर माहारि दानायनि सार्थआव जों मानो खौसे जानो हाया? प्रस्नआ बेसो। दा बेखौ जुदि बयबो गनायलायोबा खौसे जागोन आरो जुदि गावबा गावनि सार्थखौ बयबो सानलायलायोबा बेयाव खौसेनि स्ल'गाना स्ल'गान हिसाबैनो थागोन। गोजोन्थों। हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों, समनि जि सावरायनाय बेयाव खाम्फा बरगयारि बिथांखौसो चिफ बनायनायनि सावरायदों होननानै। बेफोर मा होनना बुङो, बायदिसिना दान्थे बिदान्थे, बायदिसिना गावबा गावनि जुक्ति आर्गुमेन्टफोरखौ बयबो होलायलायगोन आरो बे गासै खोथाखौ बुंलायलायनायनि गेजेरावबो आङो पजिटिभ माखासे बिन्दुखौ नुदों। हाग्रामा महिलारिनि बुंनायावबो पजिटिभ माखासे माने नोजोरबो दङ आरो माखासे दान्थे बिदान्थे, माने कनफ्लिक्टिं अपिनियनबो दङ आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्राबो बेबायदिनो बुंदों। दा जोङो पजिटिभखौ लादों, जों नेगेटिभखौ लायाखै आरो नेगेटिभखौ लानानै सावरायोबा बेयाव मालाबाबो सावरायनायनि परिबेस फैनाय नङा। पजिटिभखौ लानानै जोङो आवगायगोन आरो बे पजिटिभिटिजोंनो जोङो लामाखौ माने हान्थिलांनो थाखाय जोङो दायो सानदों आरो थांखि लादों। गोजोन्थों। सावरायनायाव हाग्रामा आरो प्रमदा मोनसे दसे जिरायना। बे समा बुंगोन, आङो दिनै बेखौ बुंथ'लिया। सिगाङाव जोङो हान्जाफोरनि, दोलोनि, आफादफोरनि मिटिंखौ लिंनि, सम आरो थासारिजों रायजो राजानो जोङो बिनि परिबेस परिस्थितिया मा जादों बेखौ जों मिथिहोगोन। गोजोन्थों।